Hai लोगोफोर आं मानो देलायदों होनबा जोंहा दिनै आदा बिपुल मुसाहारि आइसक्रिम जानोबा बिनानाव होननायनि एक्टरा बिनि माने मिउजिक भिडिअ'हाय रिलिज जागोन आरो दा बे मिउजिक भिडिअ' रिलिज जानायावहाय आंखौहाय लेंहरदों आरो बिथाङा दा बेयावहाय आङो नुजाहैनो नागिरदों दा रेडि जाबाय ओंखारबायानो आरो दा नोंथांमोनहा माने हजोंहाय एसे क्लिप्स देखायनोसै बाराखौथ' देखायनो हानाय नङा होमबा नायलांबाय थादो नोंथांमोना आरो आब' आंखौ लांफैनो फैगासिनो दङ दा थांगासिनो जोङो बिदिब्ला होमबा नायलांबाय थादो नोंथांमोना गाखोबाय आङो नै सोर सोर थाङो आरो ओरै दंबावो बाबु हाय नुहुरबाय दा नोंखौ गोरोंखा मालाय थांगासिनो जोङो होमबा औ नोंखौबो मोनफैबाय जोङो हाबनोसै जोङो दा सिङावहाय सोर सोर फैखो नायनोसै Ready, go! नै सफैबाय आदाखौ लोगो मोनबाय जोङो मोजां ना आदा मोजां एकदम नोंसोरखौ नेबाय थादों आङो मिनि थाजा जाबोबाय दा बेनो जोंबो नेलायलायनायाव एसे गोबाव जादों बिराद मोजां मोनबाय दे औ दे होमबा ना नायलांसै दा औ दे blog बानायदों blog होमबालाय रेकलाम जागोन नामा? औ दा गानबो खननांगोनसो गानबो खननांगोन नोङो जोंनि कन्ट्रलारा बै सासेया मानो थाखोमाखो ओरै ब्लगावसो नुजागोन ब्लगाव बिबारखौ नांथ'लाबाबो जाबायहाय बोरो एमएलए आदाया बोरो हाय होनहरदो एमएलए आदाया आरो थैग्राफ्रालाय नैबेसोर गोथै गोथांजोब ना गासिबो बोरो गोमोआ Misalnya ada. Yang nak apa sih ada? Ya, nak saya. Bukan banget bukan mama.
जोंहालाय थाइ गोमोरैफोर जों लोब्बा लाखिनानै आं दिनै बाजारि फिल्म प्रडाक्सननि प्रडिउसार हिसाबै आं मोनसे बड'लेण्ड डायरि मिउजिक भिडिअ बानायदों बे मिउजिक भिडिअखौ दिनै बेखेवगोन बेनिखायनो आङो बाजारि फिल्म प्रडाक्सन जानानै बिथांमोनखौ आङो हांख्रायहरनाय बायदि नुजाबोनो हानायनि थाखाय आङो जोबोद बिथांमोनखौ साबायखर बावग्रोबाय आरो जोंहा बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय आङो बाजारि फिल्म प्रडाक्सननि जानानै गाहाय आलासि सासे बेखेवगिरि लिंहरदों बिथाङाबो सफैनो हानायखाय आङो बाजारि फिल्म प्रडाक्सननि जानानै गोसो गोरबोनिफ्राय रोजा बिथांनिसिम आङो अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय दा बेजों लोगोसे आं फंनैसो माबाखौ खिन्थाना होनोसै जे जोंनि मिउजिक भिडिअखौथ' बयबो मिथिखागौ दा बेखौ जों बेखेवनाय हाबाफारि खालामनायनि सिगां मोनसे फार्स्ट टाइम माने बे पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 जालाङो नालाय बेनि थाखायनो आङो फार्स्ट टाइम हिसाबै नैबेखौ मोनसे बड'लेण्ड डायरिनि नामै मोनसे केक हानो नागिरदों दा बिथांनि जोंहा आलासि गाहायानो बे केकखौबो हागोन आरो लोगोसे बेखेवनायखौबो आलासि गाहाय बिथाङानो बेखेवगोन दा बेजों लोगोसे आङो मोनसे हाबाफारि बायदियै बाव नुजाफैनो हानाय बा आंनि बाजारि फिल्म प्रडाक्सनाव खामानि मावनाय मानगोनां बिथांमोनखौ आङो सिनायथिजों लोगोसे बरायनो आखायाव लादों दा गिबियावनो आङो जोंजोंनो लिंहरजानाय जोंना मानगोनां गाहाय आलासि जोंनिनो 13 नं चिरां समस्तिनि MCLA मानव गिदिर जोंहा सावरायगिरि सार बिथाङा जोंनि गेजेराव नुजाफैनो हाबाय खोब गोजोननाय मोनदों दा आं बिथांखौ गावनि सिनायथिजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय बाजारि फिल्म प्रडाक्सननिफ्राय आं खावलायबाय आरो बेजों लोगोसे आंनि बाजारि फिल्म प्रडाक्सनाव गुबुन टेकनिशियान बा आर्टिस्ट माखासे खामानि मावनायफोर दङ बिथांमोनखौबो आङो लिंहरदोंमोन निस्सय गासै फैजोबनो हायाखै अखानि थाखाय जानो हागौ जाथाया माने बेनिखायनो आङो जा फैदों बिथांमोनखौ आङो सिनायनो आं फारि लादों बावैसो एसे सिगां आङो फेसबुकनि सोंनाय फिल्म बानायदोंमोन बेवहाय बाजारि फिल्म प्रडाक्सननि जानाय सिङाव बेनाराव सासे फावखुंग्रि महरै जोंहा बाजारि फिल्म प्रडाक्सनाव लोगो लाफैदोंमोन खामानि मावनो थाखाय बिथांखौबो आङो गावनि सिनायथिजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जिरिना ब्रह्म बिथांखौ आङो बरायनो थाखाय खावलायदों बेजों लोगोसे जोंहा जारिमिन बसुमतारी बिथाङा नैबे मिउजिक भिडिअआव एसिस्टेन्ट हिसाबै खामानि मावदों बिथांखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायनाय जाबाय आरो बेवहायनो लिंहरजाबोनाय गुबुन गोदो हान्जानिफ्राय नुजाफैनो हादों जोंहा लिंहरजानाय आलासि बर' साहित्य सभा प्राइमारि प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट दंफैयो बिथांखौ आङो गावनि सिनायथिजों लोगोसे बाबुराम बसुमतारी बिथाङा गांसे आर'नाइजों बरायनानै खावलायदों लोगोसे जोंहा नुजाफैबावनो हादों आगुनि बारग' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि चिरां दख'रा फरायसा आफादनि बिथां बिरबल बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायबाय गांसे आर'नाइजों दा दंबावोमोन माखासे ओमफ्राय सफैजोबनो हायाखै दा उनाव फैनो हागौमोन आरो बेजों लोगोसे नैबे बड'लेण्ड डायरि मिउजिक भिडिअखौ बानायनायाव जथेस्थ' हेफाजाब होनाय जोहोलावसा क्लाबनि
सेक्रेटारि मलेन बसुमतारी दंफायो बिथांखौबो आङो गावनि सिनायथिजों लोगोसे गांसे मोनसे खावलायनाय थाबाय गासैखौबो माने बावनो नुजाफैनो हानाय दंबाय साखाथा गामिनि सासे समाज सेबक सप्रमनि बसुमतारी बिथां दंफैयो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनाय खावलायनाय जायो आरो लोगोसे आं खावलायबाय गासैखौबो आङो बरायनो हायाब्लाबो आंनि बादारि फिल्म प्रडाक्सन जानानै आङो गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ आङो बजबना लाबाय आरो गोसो गोरबोनिफ्राय अननाय बावबाय दा हाबाफारियाथ' बेनोसै दा आङो भिडिअखौ नायनायनि सिगां बेखेवनायनि हाबाफारिखौ लागोन सानो आरो दा बे हाबाफारिखौ जोंनि 13 नम्बर समस्ति मान गोनां सावरायसाफोरनो आङो बे बड'लेण्ड डायरीनि मुङै मोनसे केक बानायनाय दं बेखौ हानो आरो बेखेवनो थाखाय आङो खावलायनाय जादों बयजोंबो अनसायजाथों Ini kan nggak beda? एसे आं डाइरेक्ट आरो बेखौ माने डाइरेक्सन खालामनाय हिसाबै फंनैसो खिन्थानाय बेनो जोङो माने बे भिडिअ'आव मोनसे जारिमिनारि हिसाबै आं बानायनाय जादों बेखौ बर'फ्रा गोदोनिफ्रायनो रायजो बिबोदोंमोन ओमफ्राय गेजेरावबो बिदिनो दाबो बिगासिनो बा इयुनाव बिगोन नैबे कनसेप्टखौ लानानै आङो फिसा मोनसे माबा बानायदों आरो बे मिउजिक भिडिअ'आ 5 मिनिटल' बेवहाय गासिबो समस्त जिनिसखौ होनो हायाखैबाबो बे मिउजिक भिडिअ'जों आं ओरैबायदि बुजिनो नागिरदों जे बर'फोरनि रायजो बिनाया जों बिनो हालाबाबो इयुन जोलैफ्रा आरो बिबावथों बड'लेण्ड फुरा मोनागौ मानि बर'फ्रा रायजो बिबाय थानांगौ मोनसे फिसा सिनखौ गालांनो हानाय बायदि आं बे कनसेप्टखौ बानायदों बेखिनि आंनि खोथाबाय आरो बावहाय एसे गोलाव बुंनांगौ गैया आं सानदों दिनै सारखौ हांख्राय हरनानै आङो नुजाफैनो हानायनि थाखाय बिराद जोबोद साबायखर होबाय आरो दिनै आङो बिथांनिफ्राय एसेबाबो बादारि फिल्म प्रडाक्सनखौ साजेसन होलाङोबा जोंखौ आरो साबसिननिफ्राय साबसिन खालामलांनो थाखाय बिथाङा जोंनो मोजां बेखेवना होलांनो हायो आं बेखौ बिथांनिफ्राय लुबैबाय आरो बेनि थाखायनो आं दिनै बे समाव अपेनिं जानायजों लोगोसे आं आलासि गाहाय आलासिनिफ्राय फंनैबाबो आं बिबुंथि लाखिनो सानदों आरो सारखौ आङो फरायबाय दिनैनि बे बादारि फिल्म प्रडाक्सनजों दिहुनजानाय डायरी बड'लेण्ड डायरी बेखौ दिनै दिहुननायाव
खस्थ' खालामग्रा जाय बिथाङा लिरदों आरो प्रडिउसार केमेरामेन टेकनिशियान करिय'ग्राफार गासैनिसिमबो आंनि मान बावनाय थाबाय आरो नैथियाव दिनैनि बे जेनोखि बड'लेण्डारि बेखौ बेखेवनायाव नुजाफैनो हानाय बा लिंहरजानाय आलासि बिथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि मान बावनाय थाबाय। जों मिथिगौ जे मोनसे फिल्मा माबोरै जायो आरो बेखौ मोनसे हारिनि थाखाय मानो गोनांथि। जों बुंनो थाङोब्ला जों बेखौहाय कालचार बेनो कालचार आरो बेनो मोनसे एन्टारटेन आरो कालचार नङाब्ला जों थांनानै थानो हाया मोनसे जाथि थांनानै थानो हाया बे जोंनि प्राइम एन्ड फरमस्ट आरो बेजों लोगोसे जोङो ससियेलि जोंनि समाजा बेसेबां जौगाखो आरो जोंनि जेनोखि दानि कालचार बेसेबांसिम आवगायखो आरो जोंनि समाजारि जोंनि थांना थानायनि बा पलिटिकेलि इक'नमिकेलि जों गासैखौबो बेयाव बेरखांहोनो हायो बेयो जोंनि मोनसे आयना। दा बेनिखायनो जोङो बेखौ फोथांना लाखिनांगौ मोनफ्रोमबो जाथिहा बेबायदि फिल्म दिहुननानै गावसोरनि जेनोखि समाजारि संसार जानाय आसार खान्थि बेखौ बेरखांहोनो हायो। थिग बेबायदिनो जोंबो बड'लेण्डआव जेनोखि जाथाय बा जाबोनाय बा जानांगौ दङ बेखौहाय दिनै आं एसेब्लाबो दिनै खोनानो मोनबाय बा बे कनसेप्टआव आं मिथिबाय। नंगौ जोङो बे भिडिअनि दारै जोङो मोनसे जांख्रिथायखौबो लाबोनो हायो आरो बिथांनि जेनोखि कनसेप्ट गोबां बुहुमाव गोबां रोखोमनि जांख्रिथाय थायो मेथाइ खननायनिबो मोनसे जांख्रिथाय थायो मोसानायनिबो जांख्रिथाय थायो बेजोंबो मोनसे जांख्रिथायनि मोनसे पार्ट बिथाङा बेखौ लागोन आं बेखौ हमनो हाबाय। थ' बेनिखायनो बेजों लोगोसे जोंनि समाजारिनि संसार जानाय आसार खान्थिनि बेयाव बेरखांदों जों बेखौहाय मिन्थिनो हादों आरो जायफ्रा प्रडिउसार जायफ्रा बेखौ गियान होनानै जोंनि सल' बायदिसिना लिरो दा बिथांमोना लिरबाय थालांबाय थानांगौ आरो साबसिन गोजौआव मोजां गोजौ थाखोनि जेनोखि हारिफोरजों जों फेर फाथिनो हानाय जोंनि टेलेन्टफोर दङ खिन्थु जोंहा माखासे स्कपनि एसे आंखाल। दा बेनिखायनो जोंनि जेनोखि बर'नि प्रडिउस बा प्रडिउसारफोर बा बानायनाय जों दानि समाव दा जौगानायखौ नुदों। जों जेब्ला 2012 12 बोसोरनि सिगां जों नुदोंमोन दा बे समाव जोङो जेब्ला फिल्म नायोमोन बे समाव बिथां बिपुलनि फिल्मानो जों बांसिन नायोमोन। थ' बेनिफ्राय आं बर'नि कालचारखौ बा जोंनि बड'लेण्ड हालामाव आं लोब्बा थानो मोनाखै। बिनि उनाव गोजानाव थाब्लाबो जों जेसेबांनाखि दिहुनबाय थायो जोंनि बड'लेण्डआव जेसेबां फिल्म दिहुनो जों डाइरेक्टलि जों इन्टारनेटजों बा माजोंबा पेनड्राइभफोरजों लानानै जों टटेलि नायो आरो जोङो स्टाडि खालामनानै जों मिथियो आरो जों गोजोननाय मोनो। आवगायाव जोङो बहुद दुखु खस्थ'नि लाइफनि एसे माबाफ्रा आखल आखुफ्रा बेरखाङोमोन संसार जानायनि सल'फ्रा एसे आलादामोन। दानिया कार माबा माबि एसे गोजौ थाखोआव दावखोबाय गाननाय जोमनायफ्राबो आवगायनिया एसे आलादामोन दानिया फार एन्ड बेटार माने एट्रेक्टिभ इउनिक जोङो नुनो मोनो। दा बेफोरनो जोंनि मोनसे गौरव बेफोरजोंसो जों मोनसे चेलेन्जिं आरो बेखौ लानानै जोंनि जिनोखि लाइमोनफोर बे थांना थानायनि मोनसे प्लेटफर्म मोनो। जोङो बेयाव थायालासे जों गोजौ लेभेलावबो जोङो थांदों जोङो नुबोबाय थादों बेबायदि मोनसे टेलेन्टखौ प्लेटफर्म मोननानै जों गोजौआवबो मोनसे एक्ट खालामहैनो जोंहा मोनसे प्लेटफर्म दङ। दा बे मोनसे जोंनि संसार जानायनि एबा थांना थानायनि मोनसे लामा। दा बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोनो जेब्लायबो आं कालचारजों एसे लोब्बा थायो आरो गेलेनायजों आं मेक्सिमाम मोननैया आंनि थाखाय हबि। मानसिफ्रा गोबां लिरो दा सासे MCLA जानानै सासे सिग्नेटारि जानानै मानो मेथाइ खनलाबायो खिन्थु इट्स माइ हबि नो वान केनट स्टप मी। हाजार बांखा फैया मानो बेखौ आं हमथानो हानाय नङा बिकज इट इज माइ हबि। नोङो गिदिर गिदिर साइन्टिस्टफोरखौबो नाय बिसोरहाबो मोनफा मोनफा हबि थायो बे हबिखौ माब्लाबाबो बिसोरो खोमानानै दोना। जाय मानसिया बेखौ बुंनायखौहाय एसे माबा जायो प्रब्लेमाव सौसिनो हाया जायो बे गोदोनानै थायो। दा बेखौ इट्स डाजन्ट मेटार वर्ल्ड इज योर बुहुमा नोंनियाव दं। दिनै जोङो आमेरिकायाव थांनांगौ गैया नेटआव बुनानै गैया जों बिसोरनि लाइफ स्टाइलखौनो जोङो नुजोबबाय। थ' इट इज माइ हबि बुं लेट देम से सोरबा सासे साइन्टिस्टआ अनेक साइन्टिस्टबो जानांगौ नङा बे आनादार हबिया थाखायो। इट्स माइ हबि आं मेथाइ खननानै आं गोजोननाय मोनो इट्स माइ लाइफ। आइ मे नट बि ए प्रफेसनेल आं प्रफेसनेल सिंगारबो जाया जानो हागौ बाट आइ लाइक। आं फुटबल गेलेनो मोजां मोनो
सोरबा सासे गिदिर मानसियाबो फुटबल गेलेनोबो नङा सिमाय हबि दा बेनिखायनो सोरबा बुङो ओरै बुङो बेफोरखौ डन केयार गाव गावबागाव लामाजों स्ट्रेट दा बास गाव गावबागाव मोनसे जेनाखि टेलेन्ट बे टेलेन्टखौ फकास खालामनो नाजा उन जोलैया बेखौ 10 इयार्सनि उनावसो नोंखौ फल' खालामगोन बेनानो थिगमोन माथो बिदि स' इउ आर इन एडभान्स नोंसोरो एडभान्सआव दंबा एडभान्स थांबाय था जा बुंबाय थाथों वर्ड इज योर बुहुमानो नोंनिसो रावनिबो नङा दानांगौ लानांगौ टेलेन्टखौ फकास खालामनांगौ गाव गावबागावनि आखायावसो स' आं सानो दा जेनाखि जोंनि फिल्म इन्डास्ट्रियाव मानसिफोर दं भेरि गेसिं चेलेन्जिं बयबो चेलेन्जिंआव दङ बे चेलेन्जिं थायोब्लासो मोजाङै जोङो दावगालांनो हायो बुजिनाय गैयाब्ला जोङो दावगालांनो हाया थ' बेबायदि गोबां जोंनि लामायाव हेंथा फैनो हागौ बेफोरखौ एसे एसाइड खालामनानै नारथ्रोदनानैब्लाबो जोङो गाव गावबागाव टेलेन्टखौ जोङो आवगायलांनांगौ दा आं जोबोद गोजोननाय मोन्दों आं बे ओनसोलाव फैनानै जोंनि जेनाखि मोसानाय स्टाइल कमप्लिटलि सोलायबाय फुरा जोङो मोनसे बुहुमनि मोनसे डेन्सारफोरजों जों कम्पेयार खालामनो हानाय जोंहाबो दंसै दा बेबायदि जुदि जोङो जोंनि बर'नि नामखौ गोजौ थाखोआव आरो जोंनि कालसारखौ गोजौआव लांनानै जोङो खालामहैनो हायोब्ला बे जोंनि थाखाय जोबोद मोजां दा बेखायनो आं खावलायनाय थाबाय बेल' नङा आरो उनाव बालायबावगोन भलुम 1 बेयो जालांबाय थाथों रायजो राजा अनसायगोन आरो आं बेखौनो खावलायनाय थाबाय आरो गासै टीम बिथांनि टीमा थिग थानांगोन आरो बयनिबो कपारेसनजों दिनैहाय मोजां दिनै मोनसे नायथावथाव मोनसे दिनैहाय भिडिअ जाबाय दा बेखौ खस्थ' खालामबाय नोंथांमोना जोबोद बाख्नायजाथाव दा बेबायदिनो उनफ्राव मोजाङै मोजां दिहुननो हालांबावथों आं बेखौ आसा खालामनानै आरो दिनैनि बे जेनाखि बड'लेण्ड डायरि बेखौ बेखेवनानै आरो आं सुंद' बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जोबोर गोजोननाय थाबाय रंजालासिनो दा आं मोनसे भिडिअखौ एसे नायनोसै माबायदि जाखो आंबो ससिनासो बुंग्रोनोसै आंबो बारा रोंनाय जोबोद मोजां जोबोद गोजोननाय थाबाय प्रडिउसारनिसिम आरो बेबायदि दिहुननो हालांथों आं आसा खालामबाय आरो बेबायदि बेल' नङा गोबां मानसिफ्रानो गाव गावबागाव टेलेन्टजों दिन्थिफुंनो हालांबावथों आं बेखौबो आसा थाबाय बा बोर सारस्रिनाय थाबाय जोंनि लाइमोनफ्रा जेनाखि कालसार बेखौहाय मोजाङै जौगालांनायाव दायथ' लानानै मावलांथों आं बेखौ आसा थायो मानोना कालसारा जोंनि मोनसे आयना आरो जाथिया बेखौ गारनानै थांना थानो हाया आरो दिनै जिबायदि बादारि फिल्म प्रडाक्सनाव दिहुनजानाय मिउजिक भिडिअ बड'लेण्ड डायरि बेयो जोबोद मोजां जादों आं बयखौबो खावलायदों बे फिल्म मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरो बेबायदिनो नायनायजों थुलुंगा होनो थाखाय आं खावलायनो थाबाय गोजोन्थों जोब्बाय नै बयबो थांस्रांबाय दा जोंबो थांनोसै सारजोंबो बिदाय लाबाय नै गोजोन्थों दे